Hello guys, namaste, खुलुमबाय, welcome back to Swrba vlogs. आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना टाइमनेल नायनानै नुखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ माबि। स' दिनैनि टपिकआनो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होनाय बे बिल्डिंआवनो मैया हरनि 1टासो बाजियाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा अर सावनानै गालांदों आरोना बे न'आव। बायह्रायाव माने गोबां साटारिंफोर दोननाय दंमोन, बेथ' साफा खामजोबखादों आरोना बे साटारिंफोरा। ओमफ्राय गारिनि बेटारि ओमफ्राय थावफोरखौ खावनानै लांजोबदों। जायगायानो जाहैबाय क'क्राझार बबहानिपुराव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि लामाजोंनो हाबनांगौ आरोना बे जाथाय जानाया। ओमफ्राय स' आङो दायो नोंथांमोननो बे न'आ माबायदि खामदों आं बेखौनो नोंथांमोननो दायो शेयार खालामगोन आरोना। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि। हरनि 1टायाव जादों बे जाथाया। नायलाय मोना नालाय बारा क्लियार नुवासै। नायलाय साफा खामजोबखादों आरोना बे साटारिंआ। गोदानसोमोन, साटारिंआ गोदानसोमोन, खामजोब्बाय नायलाय। ओमफ्राय गारिनि बेटारि ओमफ्राय थावखौ लानानै थांबाय सिखावफोरा। जेबोथ' लांनो हायासै। हाबनो हाथारबा लांनो हागौमोन खोमा, ओमफ्राय जेबोथ' लांनो हायासै नालाय सावनानै गालांबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव थुनानै होबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ'खौ नटिफिकेसनै नुनो हायो। स' एसेनोसै, गोजोन्थों, बाय बाय।